खुलुमबाय नोंथांमोननि थाखाय आं मोननैसो गोनांथार खौरां लाबोदों। अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ फारि जोबजासे नायलांदो। बोराइ बाथौनि थानसालि लुफुंनो जायगा फोसाबदों। चिरां जिल्लानि बिजनी महकुमानि बर' बाजार हालामनि गुदि बाथौ धोरोमारि सिबियारि रायजो राजाफ्रा गोदान थानसालि लुफुंनो जायगा फोसाबदों। बर' बाजार हालामनि आजै आजौमोननि मिथिस'हायै समनिफ्रायनो बर'नि आंगो धोरोम बाथौ धोरोमारि सिबियारि रायजो राजाफ्रा दिनै बोराइ बाथौनि गोदान थानसालि लुफुंनो JCBजों जायगा फोसाबदों। मख'नो गोनांदि बर' बाजार हालामनि मोन 22 गामिनि रायजो राजाफ्रा जयै बाथौ थानसालि लुफुंनो थियारि जादों। बर' बाजार दख'रा गुदि बाथौ आफादा फैगौ समाव बेवहाय बाथौ धोरोमनि खेराइ गार्जा होनाय आरो धोरोमनि गोथार हाबाफारिफोर मावफुंनो साखाफारा जादों। बिदिनो दिनै आफा अबंलावरिखौ गाबज्रिना फुजा होस्रांना हाग्रा फोसाबनाय खामानिखौ मावफुङो। हाग्रा फोसाबनाय खामानियाव बर' बाजार हालामनि मोन 22 गामिनि रायजो राजाफ्रा लैहोर लैहोर फैनानै बाहागो लायो। बारग' NDBफोरनि सायाव माखासे गोनांथार बाथ्रा बुंथिदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। जोबथेसालियाव जोबनानै दोनजानाय बारग' NDBफोरनि केसफोरखौ लानानै सोरखारजों सावरायगासिनो दङ होननानै बे बाथ्राखौ फोरमायदों बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ। बिटिआर सोरखारनिसिम गोजोननाय आरो साबायखर बावदों रायजो राजाफ्रा। हरिसिंगा बियाबनि सिङाव थानाय अम्बागाव गोजौ फरायसालिनि साखाथियाव थानाय गेवलां फोथाराव बिटिआर सोरखारा इन्स्टिट्युट अफ पेरामेडिकेल एन्ड नार्सिं साइन्स फसंथान गायसननायनि थाखाय गोबां गोजोननाय आरो साबायखर बावदों। बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ अन्थाइनि खाम्फा गायसनदों। बड'लेण्ड स्टुडेन्ट इउनियन फरायसा आफादनि मोनसे गिदिरथार खहा। मिरु BSUनि सा 12 गोख्रों दैदेनगिरिफ्रा फरायसा आफादखौ नागारनानै इउपिपिएल दोलोआव जयेन जाफैदों। BPF राजखान्थि दोलोनि फरायसा आफाद BSUनि गोख्रों दैदेनगिरिफ्रा इउपिपिएल दोलोनि जौगालु हाबा मावनायखौ मोजां मोननानै इउपिपिएल दोलोआव आखाइ गोरोबफैदों। मिरु BSUनि सा 12 गोख्रों दैदेनगिरिफ्रा इउपिपिएल राजखान्थि दोलोआव जगदान जाफैबाय। मिरु BSUनि बिबानगिरिफ्रा इउपिपिएल दोलोआव जयेन जाफैनायखौ बिटिआरनि गाहाय खुंगिरि थामहिनबा इउपिपिएलनि आफादगिरि प्रमद बर'आ दुंब्रुदै फरायना लादों। 29 फेब्रुवारियाव सानसेनि हाबाफारिजों क'क्राझारनि ग्रीनफिल्डआव खुंफुंजागोन ब्रह्म धोरोमारि मुलुग गोजोननि थाखाय महाजयग आरो सावरायमेल हाबाफारिया। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैगोन आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांजों लोगोसे आसामनि केबिनेट मन्त्रि उरखावग्रा ब्रह्म अशोक सिंघार लोगोसे बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ। बे समाव ब्रह्म धोरोम क'अर्डिनेशन कमिटिनि मासिगिरि डक्टर अजित बर'आ खौरांगिरि मेलनि गेजेरजों खुंफुंजानो गोनां हाबाफारिफोरखौ मिथिहोदों। गसाइगाव महकुमा पर्बतजरानि गंसे गामियाव जौगानाय गैयै थासारिखौ नुनो मोननाय जादों। थांनाय माखासे बोसोरनिफ्रायनो क'क्राझार जिल्ला पर्बतजरानि टिपकाइनि बेन्दोङाव थानाय फात्तु सुखानजरा गामियाव गामिनि सुबुंफ्रा गोग्गो लोंग्रा दै हास्थायना दङ। जल जीवन मिशन बिथांखि मुंनि मोनसे सोरखारि बिथांखिया दिनैसिम बे ओनसोलाव मोननो हानाय जायाखै। बे गामियाव मोजां लामा गैया। बेयाव गोग्गो लोंग्रा दैनिबो जेबो राहा गैया। बेनिखायनो दिनै खौरां बिजोंनि गेजेरजों सोरखारखौ बे जेंनाखौ सुस्रांनो थाखाय रायजो राजाफ्रा खावलायदों। जोबोद दुखुनि खौरां। रुनिकाटा बाजाराव सिनाय मोनै सिखावा सासे आइजोनि मनानिफ्राय 30,000 रां लांखारदों। चिरां जिल्ला भारत भुटान सिमनानि साखाथियाव थानाय रुनिकाटा पुलिस स्टेशननि 15 किल'मिटारसो जानथायाव थानाय लाइमुथि मिरु दैसा गामिनि थागिबि रबास बसुमतारिनि बिसि सान्तिना बसुमतारिनि आखायाव लानाय मनानि गासै 30,000 रांखौ रुनिकाटा बाजारनि दख'ना गलायाव सोरबा सिनाय मोनै सिखावा सोलाय लाना थांखोमायो होनना जानबुंनि गेजेरजों फोरमायो। मख'नो गोनांदि दिनै मंगलबार रुनिकाटा सानस्नियारि बाजार जानायलाय बेखौ बिथा खालामनानै सान्तिना बसुमतारि आखायाव 30,000 रां लानानै न'खराव गोनां जानाय माखासे बेसादफोरखौ बायनो फुंनि 8 रिंगासोआव ओंखारफैयो। नाथाय सिखावनि खैस्राव बिथांनि मनायाव लानानै फैनाय 30,000 राङा मनानिफ्राय गोमाना मोखां सोम सोम जाना न' फारसे फैफिननो गोनां जायो। 30,000 रांजों लोगोसे बिथांनि गासैबो गोनांथि जानाय फोरमान बिलाइफोर पासबुक फट' बायदि बायदिफोरबो दंफायोमोन होननानै बिथाङा फोरमायहरो। आरो सोरबाफोर मोनसंबायदोंब्ला गासैबो फोरमानलाइफोरखौ हरफिननो थाखाय
9678584478 मबाइल नाम्बाराव गुरै खावलायहरो। बिटिआरनि डक्टर नीलत स्वर्गियारि बिथांनि रौता समस्तियाव जाख्ल'नायनि गोख्रों अजद सिखारदों। इउपिपिएलनि चेयारमेन आरो मेम्बारफोरा पिएमएवाइजि न'नि रांखौ दिहुननानै जाख्ल'नायनि गोख्रों अजद होदों। सरकारि न' मोनगिरि बिथांमोना इउपिपिएल दोलोनि मेम्बार चेयारमेनफोरनि सायाव रां दिहुनना जाख्ल'नायनि गोख्रों अजद होनायनि सायाव इउपिपिएल दोलोआ मा राहा लायो बेखौ उन समावसो मिथिनो हागोन। रादाबा एसेनोसै। भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम साबायखर।